नै लोगोफोर मेथाइ रोजाबाय थादों आरोना आदैया ओमफ्राय बिथाङा आदैया मेगन नुनो मोना ओमफ्राय मेथाइ रोजाबनो बेबादि मागियो आरोखि नै माबा खाथियाव जलंगा लादो ओमफ्राय आंबो 10 रां होबाय आरोना। हेलो लोगोफोर वेलकाम बेक टू संसार दैमानि आनन्द ब्लग। स' लोगोफोर दिनै आं नै दत'मानि 57 बोसोरारि जथुम्मा एबसु कनफारेन्सआव आंबो दंफैयो आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं जेसेबां हायो दिन्थिनो नाजालांसै आरोना लोगोफोर। आंजों लोगोसे दङ नै लोगो मेन पेन्डेलनि मेन गेट आरोना लोगोफोर। गेटखौ एसे दिन्थिनो नै लोगोफोर मेन गेटखौहाय एसे फुल लुक्स दिन्थिबाय आङो। ओरैबादि मोजां नांदों गेजेरावहाय खाम होदों ओमफ्राय सेरजा ओमफ्राय बिथिजाय सिफुं आरोना ओमफ्राय लोगोसे दाला होदों ओमफ्राय दाल थुंग्रि ओमफ्राय आर'नाइजों डेक'रेसन खालामदों आरो ओरैबादि समायना नांदों। ओमफ्राय मेन पेन्डेला बेनो आरोना लोगोफोर। बै मोनसे नुहरदोंना जा हायो एसे दिन्थिलांनो नाजानोसै लोगोफोर। थ' नायलांबाय थादो। जोङो हाबबाय आरोखि लोगोफोर नै ओमफ्राय हाबा दंना संसार हाबा मा जायोमोन नोङो 50,000 मोनोमोन 50,000 आइसो बेनो 50,000 फैसा नांथारांनो अमा मानैनो हाबा जागोननो लोगोफोर। आंबो देनांहाय बेबादि मिथिंफोरावनो हाबा जानांगोन दां। ओरै नै मेन पेन्डेला बेनो आरोना लोगोफोर। बेरायगासिनो आरोना लोगोफोर जोङो नै फिरफिलाखौहाय माबा नै जा मोजां नांदों लोगोफोर जा मोजां नांदों आरो जोंहा बिदामोनबो फैदों। बिदामोनखौ लोगो मोनगोन ना मोना दा लोगो मोनथ'वादां डिलेगेटआवसो दङ। नै लोगोफोर बेखौ फरायनानै नाय आरोना आङो फरायनानै खोनासंहोला नोंथांमोना फरायनानै नायदो मा लिरदों गासैखौबो दोनजोबदों आरोना। सोर बड' मेजनफोरनि थाखाय बिराद इम्पर्टेन्ट बेफोरखौ नायनानै लाखादो। रन्जित कुमार बरगयारि 2000 नै बिथाङा फरायगासिनो आर'नाइखौ जा मोजां नुदों नै आं जिरायनानै खेबलायदों नै ओरैबायदि मोजां नांदों। औ नांखागौ ना बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आफा बर'नि बिफा बेयो। बिसोरनि गामिया बाहायनो दङ ना बेनि न'आ बैखिनियावनो दङ बैथिंजाय दङ आरोना नै बेयावनो फरायदों बेनि स्कुलावनो। बेनिखायनो बेनि मिथिंनि माबानि नामखौबो बे फोथारखौहाय बड'फा फोथार दोनदों आरोना। नै ओरैबादि समायना रमायना फ्लेगफोरखौहाय साजायनानै दोनदों। गाबोनथ' बिर होनाय नङादां बेखौ फिरफिलाखौ ना गाबोननो दालांखौ जा मोजां नुदों। आंनि जन्थाखौ नाय मायाव बिदि नांदों जन्थाखौ नायलाय मा कालार जाजोबखो गुफुरसो जाजोब्बाय आरोना। ओमफ्राय बिबारफोरखौ जेबो डेक'रेसन खालामथ'वाखै आरोना बेवहाय लाबोनानै दोनजोबदों। ओमफ्राय गाबोनहायसो माने साजायजोबगोन खोमा आरो बेफोरखौ नै समायना रमायना बिबारफोरखौ लाबोनानै दोनजोबदों आरो गाबोन गासैखौबो साजायजोबसिगोन। दालां होदों बैथिं मोनसे गेजेराव मोनसे ओमफ्राय बेथिं मोनसे जा समायना नुदों। सैमाखौ थांनो लुगैदों ना नै बेखौ होथेना दोनथ'दो हनै सैमाया ओरैबायदि किउटखा
अरजानांगौबा खोमोनदोंसो मोननाय नङा नोङो मिथिबाय दैया जा क्लिन नैफोरखौ बनायगासिनोसो लोगोफोर खारन दिनै डिस्ट्रिक्टनि आन्थाल'सो नालाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि ओमफ्राय गाबोननिफ्रायसो माने मेन मिटिङा जासिगोन आरोना ओमफ्राय नै बिदि बानायगासिनोसो ओमफ्राय बैयो आलासिफोरनि किउटखा लोगोफोर नै जि मोजां दांजादों नै लोगोफोर गेदेमा सुबुंफोरखौहाय बेवहाय गासैखौबो सैनानै दोनजोबदों आरोना फायलाय थि थांनि बाहाय नै रबिराम ब्रह्म VIP रुम आरोना बियो दिनैथ' जेबो नङा सोरो VIP room नै बिदिबो गेदेमा सुबुंफोरखौ बानेस्वर बसुमतारी बेहाय हाबथ'ला जोङो मेन पेन्डेलखौहाय एसे दिन्थिहैनो आरोना स्टेजखौहाय बियो बाराव आरो मेन साइनासालि आरोना बियो ओमफ्राय लोगोफोर बे स्टेजखौहाय बिराद इउनिक नुदों आरोना नै बैथिजाय मोनसे स्टेज मोसाग्रा ओमफ्राय गाहाय आलासिफोरा बेवहाय जिरायगोन आरोना ओमफ्राय नैहाय एसे स्पेस दोनदों ओरैबादि इउनिक नांदों लोगोफोर ओमफ्राय नै मोनसे बेवहाय मोसाग्राफोरा मोसागोन आरोखि ओरैबादि इउनिक नांदों नै ओमफ्राय बिथिजाय ओरैबायदि समायना नांदों नायदो लोगोफोर इउनिक नांदों ना ओमफ्राय बिथिजाय टेन्ट हाउस माबाफोरखौ बनायगासिनो दिनै 13 आरोना गाबोननिफ्रायसो मेन जोङो बे खिन्दिनिफ्राय थांनोसै आरोना लोगोफोर एबार बिबारफोरा लोगोफोर गासिखौबो गाबोन डेक'रेसन खालामजोबगोन आरोना बेफोरखौ नै थाग्रा बादा ओमफ्राय माबा मा होनो डेलिगेट हाउस बै बे डेलिगेट हाउस भलन्टियार फंबायमोना डाइनिं रोगादों आरोना चार्जआनो 3ल'सो आरोना ओमफ्राय बेखौनो भिडिअ खेबबाय थादों आङो मानसि जाहांबायानो आरो मोनानायखाय दिनै गाबोनसो मानसि जागोन ओरैबादि हाद्रि अखा हानाया बिराद मोजां जादोंमोन पुरा व्हाइट कालारनिसो जाजोब्बाय नै मानसिफ्रा दासो फैबाय थादों आरोना नै लोगोफोर मेथाइ रोजाबाय थादों आरोना आदैया ओमफ्राय बिथाङा आदैया मेगन नुनो मोना ओमफ्राय मेथाइ रोजाबनो बेबादि मागि आरोखि नै माबा खाथियाव जलंगा लादो ओमफ्राय आंबो 10 रां होबाय आरोना ओमफ्राय नै बेबादिनो खोमसिबाय जा मोजां देंखो बोयो ओमफ्राय बिथिजाय दङ बक्स लादों ओमफ्राय बिथिजाय फैसा लाग्रा ओमफ्राय बिथिजाय दङ स्पिकार ओमफ्राय बिथिजाय दङ जलंगा लोगोफोर
दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन जाखिनि हायो नोंथांमोननो दिन्थिबाय ओमफ्राय आङो एग्जिबिसन सिङाव हाबनाय जायासै खारन डेक'रेसनफोरखौबो मोजां खालामनाय जायाखै नालाय ओमफ्राय बेनिखायनो आं हाबनाय जायाखै थ' नेक्स्टआव दिन्थिनो नाजानोसै लोगोफोर अब्ला नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनफिनगोन थेंक इउ स' माच आंनि भिडिअ'खौ जायफोरा जोबजासिम नायदों टेक केयार लाभ इउ अल बाय बाय